Yoga खालामनाया कि बिदि जायो नालाय मा माथो नों बिदिसो yoga खालामदों अबे साले या खालामनो गोसोमोन आंबो अबे साले yoga खालामनाय मादैया yoga खालामदों नोंथांमोननो आङो दिनैहाय गोदान yoga खालामनाय गोदान मादै गोदान भिडिअ लाबोलायबाय इन्टारेस्टिं एकदमबारे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय मादै नोंथांमोनाबो सोलोंनानै लानो हागोन एकदमबारे जाय लोदोदो बुहाहा एकदमबारे बडिफोरा फिट गैला थ' बे मादैनि yoga खालामनायखौ नुबाथाय एकदमबारे खालामफाबाथाय नोंसिनि बडिया स्लिम जागोन आरोना मादै नायनानै सोलोंबानो जाबाय थ' मादैखौ नायनायनि सिगांनो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलाव भिडिअखौ गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट शेयारबो खालामबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव नायदोंबाथाय पेजखौ फल' खालाम नोंथांमोननि थाखाय बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामबासो आंबो गोसोखौ एसे मोजां मोनो भिडिअ बानायनो थाखाय एकदमबारे देहायाव कनफिडेन्स फैयो आरोना आंहाबो भिडिअ बानायनो थाखाय मानो होनबा नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनोबासो आंबो भिडिअखौ बानायनो मोजां मोनगोन नालाय बिनि थाखायनो साबस्क्राइब खालामनानै अल' खालामना लाबानो जाबाय आरोना इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन थौदो बिदिब्ला मादैखौ नायदो मादै नों डेन्जार yoga खालामो खिन्थु मादै ना गासैबो सोलोंजोबसिगोन नोंनि yoga खालामनायखौ दा नुनानै मादै yoga खालामनाया कि बिदि जायो नालाय मादै मादै नों बिदिसो yoga खालामबाय आरोना आं सानदों नोंखौ अरिजिनेल yoga मोजां खालामगोन खिन्थु नों माबायदि yoga खालामखो मादै yoga खालामनाया बिदि जायो आरो मादै माबायदि yoga खालामदोंलै मादै नोङो yoga खालामदों ना yoga खालामफ्ला ओइ बे आसल बुस्थुफोरखौसो देखायनायनि लामायाव फैदों मादै खिन्थु नायग्राफोराबो एसे मोजां मोनदों बायदि मोनदों दे आङो नायनानै मेगनफोरासो मोनब्रै मोनबा जादों नामाथाय बोरैबा इदिसो नायबाय बायदोंमोन नामाथाय नोंथांमोना yoga खालामनायखौ खिन्थु गोरोन्थि नोजोरजों दानाय दै yogaसो खालामदों स्लिम थानो थाखाय yoga खालामदों मादैया मिथिगौ ना आरो दंबावो मादैनिनो बे मादैनिनो आरो दंबावो इउनिक yoga खालामो मादैया बिनि थाखायनो आं yoga खालामनायखौ देखायलांजोबगोन बेखौबो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नायदो मादैखौ अबे साले याथ' थिगैनो दं खिन्थु बे या होननानै आथिंखौ गोजौ दिखांनाया मादै नोंनाबो yoga खालामनाया बियो जायाखै बायदि मोनदों आङो मिथिगौ ना मादै फाग्ला जागोन सोरबा नुनांगौबा बिदि मिथिगौ ना नुगौबा मेगना गिदिर जानानै एकदमबारे मेगना बेरलायलांजोबगोन मादै बिदि खालामनो हामा yoga खालामदों नालाय नोङो एसे yogaखौ मोजां खालाम आरोना मादै नोंनि yoga मास्टारा सोर आंबो नांगौमोन मादै नों बायदि स्लिम जानो गोसोमोन आंबो या खालामनो गोसोमोन आंबो मादै नों डेन्जार इउनिक yoga खालामो खिन्थु ओइ दंबावो र' थांथ'नाङा आरोबाव मोनसे लास्ट yoga दंबावो मादैनि मादै बेलाय माबायदि yoga जालायखो आरो एकदमबारे फिथाइबो थायबाय बाला लोगोनो अबे साले yoga खालामनायाखि सोरबा आथिङाव कि थालिर मैखुनबो थायो नालाय माबायदि yoga बेलाय एकदमबारे नुफेरै मा मैया yoga खालामदों सोलोंनानै लाबा मोजां जागोन नामाथाय मादै दे नों फोरोंदो आं मासाव धर्माबो होनोसै नोंनो मिथिगौ ना मादै नोङो थालिर मैखुनखौ आलायफ्लि माबा मोनसेसो गोसोआव सानगासिनो नामाथाय आंबो एसे बुजिना मोनदों आरोना मादै दे एकदमबारे लागायबाय था थ' मादैनि yoga खालामनाय भिडिअआ बेनो लास्ट आरोना लोगोफोर नोंथांमोन नायनानै मोजां मोनदोंबाथाय एकदमबारे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय इउटिउब चेनेलखौबो फेसबुक पेजखौबो मादैनाथ' yoga खालामनाय बिराद भिडिअ दङ गोबां भिडिअ दं नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा कमेन्ट खालाम आं आरोबाव लाबोगोन नेक्स्टआव मादैनि इउनिक एकदम डेन्जार yoga खालामो मादैया मिथिगौ ना थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय